Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली BTC साख्रिनि सेलेक्शन प्रसेसनि बिग आपडेट लाना फैदों जेराव बाइबा टेस्ट डिस्ट्रिक्ट वाइज फर्म साबमिट लाखिदों नामा आरो सेलारि आरो लोगोसे एपइन्टमेन्ट आरो लोगोसे ग्रेड 3 आव माबोरै प्रमोशन मोनगोन बेनि सायाव कभार खालामगोन। दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ देग्लाय साख्रि लागोन मोनसे नङा मोनसेबाबो साख्रि लागोन आरो लोगोसे साख्रि मोनखांनाय लोगो लोगो गाव मोजां मोननाय अनजालु आरो अनजालिखौ देग्लाय जुलि खालामथारगोन होननानै गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो आरो खायसेया न'खौ मोजाङै मोजां नोंथांमोना साक्सेस खालामगोन साख्रि लायोबा फेमिलिखौ नायगोन होननानै। दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि साननाया जाफुङो। दा जियानो जा टारगेटआ बयनाबो थाखायो। देन BTC साख्रि सेलेक्शन प्रसेस मारै जामारगोन आरो बबेयाव लाखिदों बहा जागोन बिनि सायाव माखासे कभार खालामगोन। बेखायनो भिडिअ नायग्रोजोब भिडिअ इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना मानोना 100% साख्रि लानो थांगासिनो एडिआरइ जा आरो लोगोसे नोंथांमोननि BTC जा। दा जों फार्स्टआव बड'लेण्डनि अफिसियेल साइटआव फैबाय लिंकआ दं डिसक्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे खोथाखौ कम्पेयार खालामनांगोन बेनो जाबाय थांनाय बाराव जोंहा साख्रि ओंखारदोंमोन ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 BTC सेक्रेटारियेटनि आन्डाराव आरो बेखौ जों खालामदोंमोन अफलाइन हिसाबै अके आरो बेनि एडमिटआ नोंथांमोना मोनदोंमोन बेनो जाबाय अनलाइन हिसाबै बेयावनो मोनदोंमोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स' बेयावनो मोनदोंमोन लोगोसे अफलाइनबो थांदों खायसेनाव नाथाय गासैनावबो सफैजोबाखै स' बेखौ नायोबा अनलाइन एडमिट मोननाया नोंथांमोना 90% बे ग्रेड 4 आवबो चान्सआ दङ एबा 99% बुंनो हायो मानोना थांनाय बाराव जोङो मोनदोंमोन अनलाइन हिसाबै दा बेखौ जोङो दोनथ'बाय देन फैबाय दायो BTC ग्रेड 4 आव नोंथांमोननि साख्रिया माबायदि जागोन अके बेनो जाबाय अनलि अरेल टेस्ट लागोन आरो बेनो जाबाय ग्रेड 4 आव टटेल पस्टआ 193 देन बेनि गेजेराव डिस्ट्रिक्ट वाइज पस्टआ थागोन बादि जाना दङ मानोना क्लास 8 पासनि दङ एक्सट्रा पस्ट दङ आरो लोगोसे HSLC पासनि एक्सट्रा दङ डेट मिन्स नोंथांमोना बयबो इलिजिबल जानायनिफ्राय एप्लाइ खालामबाय नाथाय मोनसे कमन कुइसन जे डिग्री पासआ खालामनो हागोन ना हाया स' बयबो खालामदों बेयाव लिरनाय गैया जे खालामनो हाया होननानै नाथाय जोंहा फर्म साबमिटआव ओरैबायदि मोनसे मोनखादोंमोन ना बेनो जाबाय अनवार्ड्स होनना बुंदों माने HSLC नि बाराफ्राबो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन HSLC अनवार्ड्स होननानै मोनसे बक्स दङमोन ना बेयाव जों डाटाखौ होनांगौ डेट मिन्स जों बयबो इलिजिबल स' बिनि लास्ट डेटआ जोंहा 25 सेप्टेम्बर अब्ला कल लेटारा माब्ला फैगोन दा जोङो हमना ला सेप्टेम्बराव साबमिट खालामबाय अक्ट'बराव प्रसेसिं जाबाय बेनिफ्राय नभेम्बर डिसेम्बराव कल लेटार मोननायनि चान्सआ दङ बेखौ नुहुरदों अके देन जियानो जा बे जाबाय फर्मेट दा बे फर्मेटखौ नांगौब्ला डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेजोंनो एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय फट' कपिसआ गांनै नांगोन नोंथांमोना अके गांनैया कम्पालसरि नांगोन आरो बेयाव सेल्फ एटेस्टेड थागोन गांनै 2 कपिस फट' रेसेन्टखौ नांगोन डेट मिन्स माने निउखौ नांगोन आरो देन गांसेखौ नोंथांमोना साइडआव सिथाबना हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना एडमिटआव बियो थायो जेब्लानोखि नोंनाव कल लेटार फैयो स' बे अके जाबाय देन पस्ट एप्लाइआ नोंथांमोना बबेयाव खालामदों बेखौ जों मेनसन खालामनांगोन अके खनसेनो ग्रेड 4 होबा जानाय नङा जुदि नोङो मोननै मोनथाम पस्ट खालामबा एक्सट्रा एप्लाइ खालामनांगोन दा एग्जाम्पल पियन बा पियनखौ नोंथांमोना गोजौआव लिरबानो जाबाय डिपार्टमेन्टखौ लिरदो हेन्डलुम बा नोंथांमोना लेन्ड रेभिनिउ बा नोंथांमोना फरेस्ट बा INPR जि डिपार्टमेन्टआव नोङो एप्लाइ खालामदों बेखौ लिरनांगोन नाथाय मोनसे बाथ्रा पस्ट वाइसखौहाय माने पस्ट ब्रेकआप दासिमबो डिक्लेयार खालामाखै डेट मिन्स जों मिन्थिया अके थ' बेखायनो 100% जों मिन्थिया बबेया पस्ट दङ ST आ बेसेबां दङ बा गुबुना बेसेबां दङ जों बेखौ मिन्थिया नाथाय पेमेन्टआ जों 100 जों पेमेन्टखौ दानांगोन ST आव आरो गुबुन कास्टआ 150 स' सेलेक्शन प्रसेसआ बेनो अरेल टेस्ट लागोन नालाय आरो अरेल टेस्ट पास जानाय लोगो लोगो डाइरेक्ट एन्ट्रि जागोन एबा साख्रियाव नोंथांमोना ग्रेड 4 हिसाबै अके एबा हेल्पार हिसाबै नोंथांमोना ग्रेड 3 नि आन्डाराव थागोन नालाय स' बेखायनो हेल्पार जोङो बेयाव बुंनो हायो अफिस लेभेलनि अके स' दानिया बेयाव रिटेन एग्जाम गैया आं बेखौ क्लियार खालामगासिनो दंखायो मानोना कनफिउस जायो दा बेयाव कम्बाइन इन्टारभिउ जागोन नामा दा हमना ला नोंथाङा मोनथाम पस्ट एप्लाइ खालामदों अब्ला खनसेनो इन्टारभिउ जागोन नामा एबा नोंखौ खनथाम कल लेटार हरगोन नामा बेबो मोनसे बिग कुइसन दा बेखौ जों बुंनो हाया नाथाय एनालाइज खालामना मोननाय बादिब्ला किजानि कम्बाइन माने इन्टारभिउ जागोन हमना ला नों मोनथाम खालामदोंबा स' मोनथामा खनसेनो एडमिट फैनानै गांसेयावनो पस्टआ थानाय बेबादिबो जानो हागौ आरो अके स' अरेला माने खनसेल' जानोबो हागौ एबा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज जागोन नामा बेखौबो सोंगासिनो दङ स' डिस्ट्रिक्ट वाइज जागोन ना जाया जों बेखौ नायनोब्ला मोनसे एनालाइज खालामनांगोन जे नोंथांमोन आं दायो मोनसे लाइभ प्रुफ भिडिअ लाबोदों बेनो जाबाय फट' नोंथांमोना लाइभ प्रुफ भिडिअ मोनदों जे एप्लाइ खालामनाया नोंथांमोना गासै मोनबा डिस्ट्रिक्ट मोनदों एक्सट्रा डिस्ट्रिक्ट वाइजआसो माने एप्लाइ खालामनांदों अके स' मोनबा डिस्ट्रिक्ट दङ फार्स्टआव उदालगुरि बेनिफ्राय तामुलपुर बाक्सा चिरां क'क्राझार गासै मोनबा डिस्ट्रिक्टआव एक्सट्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनांदों अब्ला बेनिफ्राय जों एसेब्लाबो हमनो हाबाय जे पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइज दंखायो आरो इन्टारभिउआबो किजानि डिस्ट्रिक्ट वाइजआवसो लानो हागौ दा बेखौ बबेयाव लागोन होनोबा क'क्राझाराव लागोन ना डिस्ट्रिक्टआव लागोन बेनि सायाव क्लियार नङा बाट नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइजआव माने मोननायनि चान्सआ दङ आरो बेखायनो जुदि नोंथांमोना जुदि दायो होयोब्ला स' गाव गावनि डिस्ट्रिक्टआव सोबानो जाबाय नोंथांमोननि
एप्लिकेशनखौहाय आरो पस्टनिफ्राय हरोबा बिथांमोना बासिगोन आरो बासिनानै बेखौ डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय माने सोगोन आरो अके थ' जियानो जा नोंथांमोना बुजिबाय आरो बेयाव नोंथांमोना बेथना बेसेबां जायो बेखौबो जों मिन्थिनांगोन आरो प्रमोसना माबोरै जागोन जों बेखौबो नायनोसै स' दानिया बेथना माबोरै जागोन एडिआरियाव आरो लोगोसे बिटिसिआव मोनोबा ग्रेड 4आव स' मानोना 100% गोरोबगोना गोरोबा नोंथांमोना गोबांथार माने कनफिउज जायो दा जों मिथिगौ जे फाइनान्स डिपार्टमेन्टआ आसाम स्टेटआव दङ अके आसाम स्टेटनिफ्राय नोंथांमोना बेथनखौ सोगोन खालि नोंथांमोननि साख्रियाल' माने काउन्सिलिं जागोन आरो अके बेखौ जों बुजिबाय स' बेखायनो ग्रेड 4आव नोंथांमोना सेलेरिया बेसेबां मोनो बेथना बेनो जाबाय स्टेटनि नर्म्स बादिब्ला माने स्टेटनि पलिसि बायदिब्ला सेलेरिया नोंथांमोना फार्स्टआव 12,000निफ्राय जास्ट बेसिक पे आरो बेयो 12,000निफ्राय 52,000सिम नोंथांमोना माने मान्थलि मोननो हायो आरोबाव मा थायो ग्रेड पे थायो जि पे जायखौ बुङो बेनो जाबाय 3,900 पर मान्थ मोनो अब्ला बे नङा जे नोंथांमोना मास मोनसेयाव 12,000ल' मोनगोन बे नङा अके जास्ट मोनसे बेसिकसो बायदिसिना टिए थायो एलाउन्सेस थायो स' गासै नोंथांमोना हाबजेननायाव 24,000 एबा 24,000नि खाथियाव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय फार्स्ट स्टार्टिं सेलारिया अके बेनो जाबाय नोंथांमोना जेब्ला दानजोबो स' 24,000निफ्राय इयारलि आरोबाव 3% इंक्रिमेन्ट जागोन आरो बारायलांबाय थागोन अके स' बेखायनो सेलारि नोंथांमोना टटेल रिटायारमेन्ट जाजासिम नोंथांमोना 52,000 मोनगोन आरो प्लास ग्रेड पे थाबावो स' बेखौ जों बुजिबाय स' लास्टलि प्रमोसन लेभेलाव थाङोबा नोंथांमोनाथ' दा पस्टआ ग्रेड 4सो नालाय नाथाय बेयावबो जुदि डिग्री पासआ मोनोबा नोंथांमोना ओरैबायदि मोनसे डिपार्टमेन्टेल चान्स फैयो जे हमना ला बे अफिसाव ओरैबायदि नङा जे गासैबो अफिसावनो खनसेनो प्रमोसन मोनगोन बे नङा दा हमना ला जास्ट एग्जाम्पल नोंथाङा हेन्डलुमाव साख्रि मोनदों अब्ला जुदि बे अफिसाव जुदि पस्टआ ओंखारोबा ग्रेड 3 ओंखारोबा जुदि डिपार्टमेन्टेल सायख'नानै जुदि नोंथाङा जुदि प्रिफारेन्स मोनोबा एग्जाम होनानै आरो जुदि नोंथाङा एलिजिबोलबा स' नोंथांमोना 3 इयार्सनि उनाव प्रमोसन लेभेलाव थांनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना ग्रेड 4निफ्राय ग्रेड 3 हमना ला नोंथांमोना एलडिसि एबा लवार डिभिजन क्लार्कआवबो मोननो हागोन आरो लोगोसे लासैनो इउडिसिबो जागोन एबा जुनियर एसिस्टेन्टबो नोंथांमोना लासैनो मोनलांबाय थागोन आरो जुदि नोंथाङा एलिजिबोल जायोबासो अके स' बिनिखायनो जुदि मोजाङै फरायनायब्लाबो नोंथांमोना ग्रेड 4आव साख्रि मोनोबा स' नेक्स्ट लेभेलाव प्रमोसन जालांनायनि चान्सेसा बारा बेनिफ्राय खायसेया 10 पासल'बा एबा आन्डार मेट्रिकबा प्रमोसना जाला बेनो बे थाबाय थासिगोन मानोना नोंथाङा एलिजिबोल नङा नालाय गिदिर पस्टआव बेखायनो जोबजासिम बेखौनो मावनांगोन आरो बेबादि कन्डिसन जायो दा बेनो बुजिबाय नेक्स्टआव नोंथांमोननो अरेल टेस्टआ माबादि कन्डिसनाव जागोन आरो माबादि जागोन एबा माबादि फैगोन बिनि सायाव माखासे ट्रिक्स फैगोन दा बेखायनो भिडिअ नायबाय था जाहाथे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हायो माखासे सर्सखौहाय एबा आपडेटखौ जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालाम हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै एप्लाइ खालामनो हायो दा एप्लाइआ सोलिगासिनो दङ लास्ट डेट 21 सेप्टेम्बरसिम दङ आरो बे अरेल टेस्टआ हमना ला डिसेम्बरनि सिगां जानायनि चान्सआ दङ